खुलुमबाय खाजतनो न जों दिनै Tipra Motha ni anggai Tipra Motha party ni anggai tinta assembly constituency Krishnapur Kollanpur tai Telemora o kaitam constituency no bai kathalayoi जों फाइनाय 6 तारिख February 2023 तार माने खना सोमवार तांगसाल और जों तीनटा कन्स्टिट्युएन्सी कथालायै कतर खे काइसा लोकगुथुमो फैना नायतो आ लोकगुथुमो फाइमानजा फेनि चिनि बुबाग्रा महाराजा चिनि पार्टीनि चेयरमैन के ओ जों आगे कग्रिमानि चिनि और कल्याणपुर जनरल असेंबली कन्स्टिट्युएन्सी व चिनि प्रार्थी जों रेनाय नि जों आरो रोखा एके ताबक चिनि तेलेमोराव चिनि प्रार्थी तंगो Tipra Motha नि ताय और कृष्णपुर तो तंगो चिनि नाखो महेंद्र देव वर्मा चिन फाइनल चिनि डेस्टिनेशन फाइनल चिनि चोबा फाइनल चिनि सानमो कन्स्टिट्यूशनल सल्यूशन माननानि बागै जों जत वानसा तकसा थुरुकसा तिप्रासा जत ननो जों लोकरगनो चिनि Tipra पार्टी मथानि प्रार्थीनि बातायनाय रगनो चुबा चोरिनानि बागै जों लोकरगनो ताबो जों विभिन्न फासिनि जत तिप्रासा रग जे तीनटा कन्स्टिट्युएन्सीनि जे खानाय तंनाय रगनो जों कबो नामुचुगु नरक खानाव फाइबायदि बुबाग्रा बाय मालाय फाइबायदि बुबाग्रा बाय फाइ बुबाग्रा तामो कक कचार आबो फाइ खाना फाइबायदि आर बुबाग्रानि नरक आशीर्वाद ना फाइबायदि जों चंखा तेलेमोरा टाउन हॉल नि सिमी तेलेमोरा कन्स्टिट्युएन्सी कल्याणपुर ने अर्धेक पार्ट कन्स्टिट्युएन्सी तेलेमोरा टाउन हॉल नि सिमी जोंखाना 10 टा नि सिमी हिम्बतो खाई रैली खाई और चाकमाघाट जरा जों फाइलेनाय रूट शो खाई ताई कैसे रैली फाइनाय yang उत्तर महारानी अंगै yang कृष्णपुरंगै कैसा रैली yang फाइथुन के ताई रक तो निने बाइक रैली गाड़ी तंनाय के बुबाग्रानो जों अंगियाफानो 300 ता बाइक बायखायै बरमुरानि निने कोनी सिमी हावे बारिनि सिमी बुबाग्रानो बाइक बाइके जोंरो तुबुई बन लाम सकनाय तै बुबाग्रानो चिनरो जत तंनाय तिप्रासानि बागै ओ फाइनल चिनि डेस्टिनेशन फाइनल सल्यूशन नि बागै चिनि खरकथाम Tipra Mothani प्रार्थी रगनो बातायनाय रगनो बरगनो बलायै बरगनो कप्लाय खैनानि बागै कक कचारै थांनाय तै जोंनो थामसा आंनानि कक कचारै थांनाय आ बागै जत लोकरगनो कगो फाइनल चिनि ओ चबाव इलेक्शन सिगां चिनि कतर ओ लोकगुथुमो जतनो हाबा याकारै जतनो निनि सामुं याकारै फाइबेनानि बागै चिनि Tipra Mothani फाइथिंति आं कबक नाहरो जतन हामबाय।